साबेद बसुमतारीनि नखराव मैदेरनि उत्पात खालामनायाव गोबां माइरं आरो न'फ्रा खहा। चिरां जिल्लानि रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय दादगारि हाथिसार नं 1 हाग्राबारि गामिनि दुखुथिया साबेद बसुमतारीनि नखराव मैदेरनि गाग्लोबनायाव गोबां माइरं न' बां खहा जादों। आंनि नामा एलिजाबेथ। सुनिबार मोनायावहाय फैनायालाय बेजों फैयाखैनो। ओमफ्राय बेजों फैबाय दा नै बहाय उनजुरावखौ बोख्लाबबाय। ओमफ्राय नैबे बायनाया मालाथो फैया? सुनिबार मोनाव फैनाया नै बेखौल' बोख्लाबदों हो। ओमफ्राय बेखौल' बोख्लाबनानैहाय न'आवहाय गथायबाय आरोखि माइरंआखौहाय। जाबाय ओमफ्रायबो नै 1 घन्टा बायदि थाखाबाय। ओमफ्राय 1 घन्टा बायदि थाबाय ओरैबो होथेबाय ओरैबो होथेबाय ओरैबो ओंखारलांनो लामा गैया। ओमफ्राय उनावहाय थांबाय ओमफ्राय थांनानैहाय मैया मोनानो हनै हौरैहाय फैदों जहरनाजों। ओमफ्राय बोरायाखौ होसोबायबाय। ओमफ्राय दा बोरायनि आथिं आखाइ गोहोनानै दङ। ओमफ्राय माथो खालामलांखो मैदेरा? मैदेरा खालामलांबाय हनै बायदिसिना माइरं दैरं उत्पात खालामलांजोब्बाय। माइरंखौ बोख्लायदों? माइरंआ बोख्लायलांजोब्बाय जाजोब्बाय माइरंआ। ओमफ्राय दा जानो माइरंआ गैलिया आंनिया। ओमफ्राय माबेसेथोमोन मैदेरालाय? मैदेरा मासेल'। माला खयथासिमाव फैया? 11टा टाइमावहाय। ओमफ्राय खेराइहें खननै फैखादों। ओमफ्राय ना बहायनो गाग्लि जाखाबाय नासयखाबाय। ओमफ्राय बिहामजोआ नै बोनो उन्दुगासिनो दङ। बिहामजोआबो बिनानावखौहाय नेपालाव लांदों। हरथाम बायदि जाबाय। दाखाल हरनि 3टायावहाय सफैबाय। ओमफ्राय सफैनानै एबो गैया उबो गैया फोजालाबो। मैदेरखौहाय न'खरनि मानसिया होनोनो गोसोआनो जाखासै। गिबायना बे बिहामजोनि थाखायल' सिन्था जाबाय। मा खालामनांसै मा मासै बिहामजोखौ बोनो बिदि ब्रुमबो दङ। ओमफ्राय बिदिनो सानफ्रोमबो फैबाय थायो ना माथो? सानफ्रोमबो फैया आयं। दाखाल सप्तायाव खनसे गाहाम फैयो ना खननै? खनसेबो फैया। नै दाखाल सुनिबाराव खेबसे फैबाय। ओमफ्राय नै मैया देवबारावहाय खेबसे फैबाय। 11टा टाइमावनो मगन मोदैनि उन्दुनायनि ओरै गालदां गुलदां बुबाय होबाय। ओमफ्राय बोराया सिरिमोनानै थब्ले ओंखारबाय। बोराय सिखारनायजों मैदेर फैनायजों बिदिनो जादों। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।